बार्थडे दिनै जेन्थुनि बार्थडे दा जेन्थुआ केकखौ हासिगोन गावनिखौहाय दे हादो दे दे मोजाङै हा कफिनि बार्थडे बिना दिनैहाय मोजाङै हा बेखौ सुफुंजाया दे बेन्दौग्रोदो औ दे जाबाय दौहर मोजाङै दौ बैलाय दौ जाया बियो एसे खारनाय मोनदों गथ'आ दे दौहै दहायना बेयो जेन्थुआ केक हानाया कफिखौ हादों बार्थडे दा मा होनो दाना कफिखौ हाबायना ओमफ्राय दा सिवरफोरखौ हानो मोनसिगोन बियो बेसारा ओरैनो हरनाय साखनद्रा हाथाया जि गिदिर दिनै नाय हाथाया र' नै ओमफ्राय ओरै खना ओमफ्राय गासिबो गुदुंजोब हा मामोन दहाय फुंनिसिगा मामोनलाय ओमफ्राय कफिल'मोना ओमफ्राय दा मा हागोन नोङो बस्था दे बुस्थु बियो जाखाय नांगोन मागा मुगानो सोखावखायोल' नैबेथ' गोजा आसफ्लिखादां गथ'आ आं जायाखैनो ओमफ्राय माथो खुगा बेसेबां गुवार नङालै नै दिनै हानाय दे जानाया नोंगौसो नै गैया गन्थं गुदुं आयु आंनो मोनसे बेजोंहाय बियो केकखौ हागोन मोजाङै देखाय बेसे गोलाव बुस्थुआलाय बेजों हागोन बियो ओरै फैद' बाजैया फैद' बाजै दे गान खनदो बाजै Happy birthday to you. Happy birthday to Yentu. Happy birthday to you. Deh, orang sudah. Mede, ada. Duduk. Anda ni mana hidup? Siang ber. Udah inang. Duduk. Mas bang kuat wali. Roll lagi. No. Roll. Này. Ba giây đâu này? Ba giây. Ê, sao con rì ba giây? Ba giây sao con rì? Ayo, ba gì ạ? Ba giây. Ê, ba giây. Ê, ba này, đây. Ayo, mà này bây giờ cái gì cả, một khả này. Vậy, ở đua hỏi hai mà ba cái này mình.
बेखासो लाखुमाना सोलागासिनो दं नै बाजैया बाजै दे बाजै सोला बाजै सोला बाजै सोला सोला बाजै सोला मोजां सोला बाजै मोजां सोला ओइ र'